हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर गोदानै बावैसो रिलिज खालामजानाय बड' मिउजिक भिडिअनि मोनसे टिजार। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर आन्दाइबाय। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बिथां जौगाफुनाय फावखुंगुर बिबेक गयारी आरो जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां सुदेमसना रामचियारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों alphinston बिथांहा। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्ट खालामदों सं बसुमतारी। डाइरेक्ट अफ फट'ग्राफियाव दङ अरुप गयारी। एमइउआव दङ कल्पना बसुमतारी। बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों बिउटि बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ एनबि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।